Hello friends, good evening. गासैखौबो मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं दा दंफैयो लोगोफोरजों दैमा जिङाव। बे जाबाय हाटपारा दैमा। बेनि उनाव So friends, जोङो दायो हाटपारानि बे दैमा जिङाव दंफैयो आरोना, ओमफ्राय लोगोफोरजों बेवहाय लोगोफ्रा गिटार दामदो, बेनिफ्राय आरो जागाफोरखौ नायथिंलाबायदों आरो। ओमफ्राय ओइ नोंनि मुङा मा मुं? अजय बर', नाइस दे दोंसे गान रोजाबदो। अके दसे थाना खोनासंगासिनो बै सानस्रां नायना फैनि आं। आं सासे लोगो दंफैयो, बिथाङा आरो दाबसे जायगायावसो दामगासिनो हारसिंनो। बैयो सासे इयो अजया बेवहाय हारसिं दामदो, ओमफ्राय नै सासे बिथिं दंफैयो 1 2 3 वाव सानखौ बारामदो दै सानस्रां नोंनि उनथिं। नोंनि मा मुं? My name is Sansrang Boro. सानस्रां दे दोंसे मेथाइ रोजाबदो खोनासंनि। वाव नाइस ब्रो। This is your song? Yes. So guys, बे दा जागा रोजाबबाय थादोंना, बेयो बिथांनिनो अफिसियेल सं। सानस्रां अफिसियेल चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। बिथांनि मोनसे चेनेल दं, चेनेल नामा जादों सानस्रां अफिसियेल। सार्च खालाम नोंथांमोना डाइरेक्ट लोगो मोनगोन। आरो आंनि बे चेनेलनि डिसक्रिपसनावबो नोंथांमोना नुगोन आरोना बिथांनि चेनेलनि लिंकखौ। थां डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामनो थाखाय आरोना बिथांनि चेनेलखौ, आरो सापर्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना फैबानो जाबाय। So guys, साना सोनाबहा हाबसिगोन, बेनि उनावहाय जोंनि बाइकआ बिथिंनो आरोना स्प्लेन्डार लोगोनिसो दै अजयनि। बिनि उनाव जों बेवहाय बे बाइकजोंनो खाथामजों फैदों। ओइ जोंनि गामिया खाथियावनो, बैथिं नामानो मोनो जोंनि गामिया। आरो ओइथिंजाय केलेंसक सक दं आरोना, बे फुरायथिं दैमा जिङाव दङ। वाव मोसौ मानै दङ माथो बेवहाय। क्या कर रहा है तू यहाँ पर? ओइ मोसौ क्या कर रहा है तू? हाँ खबर अच्छा है? क्या देख रहे हो? खबर अच्छा है तेरा? हाय हाउ आर यू? खबर अच्छा है? क्या देख रहे हो? क्या कर रहा है? तुम्हारी माँ किधर है? हाँ कहाँ पर है तेरा माँ? वो तेरा माँ नहीं है। वो तेरा माँ है। वही है क्या तेरा माँ? वो जो घास खा रहा है। अच्छा तेरे को हिंदी समझ में नहीं आता तो बोरो लैंग्वेज में बोलता हूँ। क्या नाम मामू नंगनिया मामू बाबू मामू हेलो इधर देखो मामू ना। ओहो मुझसे नाराज हो क्या? आंखौ रागा जोंदों नामा? रागा जोङाखै? ओहो दे ओके ठीक है तुम घास खाओ मैं चलता हूँ। ठीक है आं थांसै बाय आं थांसै दै। ओके So guys, सानस्रांनि गानखौ दसे खोनासंसै, नोंथांमोनाव खोनासंदो नङा होमबा? Oke लगाव। अजय हासिं मा खालामदो बेयावनो? खारबो माख्रै? Ganku video kalamain deh. Pasti ada kali. Angke video Megonzun megon nulayala sei zenum
सिदा खाजोमै